हेलौ गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो आंनि नैबे फिसा चेनेलावहाय दिस ब्लग चेनेलावहाय वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय। दा आङो दंफैयो बङाइगावआव फैनायजों लोगोसे आरो बङाइगावआव थानायजों लोगोसे नोंथांमोननोहाय बा नोंथांमोनजोंहाय आरो नोंथांमोननोहाय आं माबा मोनसे फोरमायनो सानदों। सफैलायबाय डाबल जाबनो हानायनि बोथोर सफैलायबाय ना। दा नोंथांमोना मा सानो आरो दा नोंथांमोना मा बुंनो आंखौहाय मा कमेन्ट हरो बे नोंसिनि सायावसै। बाहाय आं जेबो बुंनो थांला। दा गैया नङा दङ नङा गैयाखौथ' बुंनो हाखाया। गैया नङा दङ, बिराद दङ। गोरोंना गोरों आङो बेखौल' बुंसै, गोरोंना गोरों जाबलायनो हादों, गैयाना गैया जाबलायनो हायाखै। बुजिदोंना बुजियाखै? गोरोंना गोरों जाबलायनो हादों, गैयाना गैया जाबलायनो हायाखै। दा नोंसिनि साननाया एसे गाज्रि मोनदोलाय। माखासे आइजोखौ आं बुंहरसै, फेसबुकफ्रावहाय माखासे बिथांमोना बुंदोंमोन जे जों सिख्लाफोरखौहाय सेंग्राफ्रा लाला नामा, जों सिख्लाफोरखौहाय सेंग्राफ्रा लाला नामा। मानो लानो? सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ मानो लानो? जेराव सेंग्राफ्रा बुरिखौ लाबा जे बाय वान गेट वान बाय वान फ्रि मोनो, गेट वान बाय टु फ्रि मोनो, गेट वान बाय थ्रि फ्रि मोनो, अब्ला सिख्लाफोरनाव मा मोनो? गेट वान बाय लाथिख'सो मोनो। अब्ला सिख्लाफोरखौ लानानै मा लाब नङासै? बुरिखौ लाबा, फिसा गोनांखौ लाबा, उन्दै गोनांखौ लाबा गेट वान बाय वान फ्रि, गेट वान बाय टु फ्रि, गेट वान बाय थ्रि फ्रि मोनो। नाथाय सिख्लाफोरखौ लायोब्ला गेट वान जिर'सो बाय जिर' जायो। बेनि थाखायनो सिख्लाफ्रा थाथ', जेब्लानाखि बुरिया बा हाबा जाखानायफ्रा फोरखौहाय बा बुरिफोरखौहाय बा हाबा जाखानायफोरखौहाय सेंग्राफ्रा गासिबो लास्रांग्रोजोबो, अब्ला सिख्लाफोरनि फाला फैगोनखौ आं नुहुरो आरोखि ना। ओंखायनो बे हाबा जाखानायफोरखौहाय बुरिफोरखौहाय एसे जाहोग्रो, एसे जालायहोग्रो, सेंग्राफोरजोंहाय एसे बा सेंग्रा मानसिफोरखौहाय एसे बुरिखौ लाहोग्रो। बेनि उनावहाय नोंसिनि फाला फैगोन ना। दा नोंसोरखौथ' सेंग्राफ्रा लाया होनना बुङाखै ना, लागोन ना। बिसोरो थारमानि बाय वान गेट वान बाय वान फ्रि, गेट वान बाय टु फ्रि बिदिखौ बिराद नागिरदों। दा लाहोग्रो। जेब्ला बैयो बाय वान बाय टु बाय थ्रिफ्रा जेब्ला जोबो, अब्ला नोंसिनि फाला फैगोन ना। नोंसोरथ' बाय वान गैया, नोंसोरथ' जिर' नोंसोरनाथ' बाय जिर'सो नालायथो। ओंखायनो नोंसोरखौ नायस'ना सेंग्राफ्रा। बेनि थाखायनो धैर्य हर। जेब्लानाखि बै बाय वान बाय टु बाय थ्रिफ्रा जोबगोन, अब्लानो नोंसिनि फाला फैगोन दे। खिन्थु आङो बुंनायखौ दुखुल' दा मोनसै। अब्लाबो आङो नोंसिनि मेसेज हरबाय, बाय वान बाय टुखौहाय सिगां लाग्रोनो होदो सेंग्राफोरखौहाय, बेनि उनावहाय नोंसिनि फाला फैगोन। बिसोर जोब्बासो नोंसिनि फाला फैगोन दै। बिसोर जोबाबा बिसोरनि फाला फैखाया। दा माखासे आइजोफ्रा दुखु मोननो हागौ, बा माखासे हिनजावफ्रा दुखु मोननो हागौ। आं दा बुंनो सानो, हिनजावफ्रा डाबल लानो हानायनि जिन्दाबाद होननो सानो आं मिथिबाय। हिनजावफ्रा डाबल जाबनो हानायनि जिन्दाबाद। हिनजावफ्रा डाबल लानो हानायनि जिन्दाबादसो होननांसिगौ दा। जिन्दाबादखौ आङो दा डिउटिआव दंफैयो बङाइगावआवहाय। दिनैहाय ड्राइभिं ट्रेनिं जागोन, गभर्नमेन्ट ड्राइभिं ट्रेनिं जागोन। दा बेवहाय फैदोंलायथो, ओंखायनो एसे टाइम पास खालामनो होननानै आं बे खोथाखौ बुंनाय जाबाय आरोखि ना। दुखु दा मोनसै। दा जोंनि मानगोनां आङो बे कुइनखौहाय
खुनिया खुनिखौहाय आं नुबाय थायो मैगं बायनायखौ साला बांद्रायबो मानसिया माबा नङाना सिनसियास नङाना एसे लुथु फुथु बा बुलाबायनाय बायदि नुयोना ओंखायनो आं नोंजों रायलाया मा नुबाय थाखायो नुनायालाय खिन्थु एखमबा एखमबा गोजां बोथोरबाबो बिनानाव गाव बेटारि गारियावहाय खारना खारना गाना गाखोबोयो आंबो इसेबां नायखाया बिदिखौहाय आं एसे माबानाय मोनो दा ओंखायनो जाखिनि सिख्लाफोर बुरियाखै बा हाबा जायाखै नोंथांमोना दा थाथ' जेब्लानाखि नैबे बुरि बुरिया बा हाबा जाखानायफोरखौहाय सेंग्राफ्रा लागासिनो दङ बा बिर जोहोलावफ्रा लागासिनो दङ दा बेफोरखौ सिगांग्रो लानो होग्रो बाय 1 बाय 2 बाय 3खौ फोजोबनो होग्रोजोब बेनि उनावहाय नोंसिनि बाय 0आ फैगोन दे दुखुल' दा मोनसै आरो भिडिअखौ हानाय मानि बेसेबां हायो एसेबां शेयार खालाम एसेबां हायो एसेबां शेयाराव थुलु होबाय था मिथिबाय नोंसिनि ग्रुप दंना फ्रेन्ड दं गासिबो आवलायहरजोब मिथिबाय दा नै जोंना सिख्लाफोरनाहाय बै बाय 1 बाय 2 बाय 3 आ जोब्बासो बाय 0नि बा जोंनि फाला फैगोन होनना खोन्थाखा मिथिबाय दा दरज' हमथ' सिगां फरायनायाव गोसो होग्रोदो बै बाय 1 बाय 2 बाय 3 जोबब्लानो नोंसोर फरायखांबानो नोंसोर माबा जाबानो नोंसिनि माबाया जागोन आरोखि ना आं थिनहरगोन दे सिन्था खालामनाङा उमुगा माबादों नों बेखौ माबा हैदो थांनो आं बुंगोन दे आं थिनहरगोन दे जेबो नङा दे आरो मोजाङै थाथ' आरो फरायनायाव गोसो होथ' जेब्लानाखि जोबगोन अब्ला नोंसिनि फाला फैगोन दै बाय बाय आरो साबसक्राइब शेयार खालामनो दाबाव बेल' अके